Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशननि खौरांगिरि मेल माखासे गोनांथार आयदाखौ लानानै Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशनआ खौरांगिरि मेल खुंदों। नंगौ, स्पेशल NIA केसफोरनि हियारिंखौ लानानै खौरांगिरि मेल खुंदों Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशनआ। थांनाय 2014 मायथाइनिफ्राय NDFBनि सोद्रोमाफोरा NIAनि केस नांनानै दंमोन आरो बे केसफोरखौ नायबिजिरनायनि उनाव थांनाय 2024 मायथाइनि 24 अक्ट'बर खालि स्पेशल हियारिं फोसावदोंमोन। गासै 8 NDFBनि सोद्रोमाफोरखौ बेल मोननांगौनि थाखाय गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव एपिल होदोंमोन Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशनआ आरो NDFBनि 8 सोद्रोमाफोरनि गेजेराव 4 सोद्रोमाफोरा बेल मोननो हाबाय। बेल मोनगिरि सोद्रोमाफोरनि मुङा अजय बसुमतारी, बि बुहुम, दिलीप बसुमतारी, बि बिरबायसा, निथुल दैमारी, बि नायहाब आरो जुलियास बसुमतारी, बि जुजाय। थांनाय 30 जानुवारि खालि NDFBनि 4 सोद्रोमाफोरा गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनिफ्राय बेल मोननो हाबाय। बे बाथ्राखौ थांनाय 31 जानुवारि खालि Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशननि दैदेनगिरिफोरा मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों। मख'नो गोनांदि बे गिबि जाफुंसारनायखौ लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे लेङाइ गाहाय खुंगिरि गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो EM रन्जित बसुमतारीनिसिम साबायखर बावदों Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशनआ। Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशनआ बुंथिदों दि बिटिआर खुंथायनि हेफाजाबजों सान-हर नाजाथाबनायनि फिथाय महरै NIAनि स्पेशल केसनिफ्राय NDFBनि 4 सोद्रोमाफोरा बेल मोननो हाबाय आरो जाय सोद्रोमाफोरा बेल मोनथ'वाखै बिथांमोननि केसआबो फास्ट ट्रेकआव सोलिगासिनो दङ आरो थाबैनो गुवाहाटी गोजौ बिजिरसालियाव लाबोनो नाजागासिनो दङ। बेबायदिनो माखासे गोबां गोनां बाथ्राफोरखौ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायदों Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशनआ। बे समाव Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशननि दैदेनगिरिफोरा खौरांगिरि मेलनि गेजेरजों मा बुंदों आबुङै खोनासंदो। खुलुमबाय। गिबियावनो Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशननि गासिबनिसिमबो सिबिनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। जों गोनांथार मोनसे आयदा एबा खौरां लानानै जों दिनै खौरां मेल खुंनाय जादों। बिनि जाहोनानो जाहैबाय जोंहा थांनाय 24 तारिख 10/2024 बेवहाय NIA स्पेशल NIA केसफोरनि माखासे हियारिं दंमोन। बेखौ लानानै जोङो दिनै खौरांगिरि मेल खुंनो नागिरदों। मानो होननानै बुङोबा थांनाय 2024 मायथाइनिफ्राय जोंहा NIAनि माखासे केस जानानै थानाय सा 56 बिथांमोना NIAनि फास्ट ट्रेकआव सोलिगासिनो दंमोन केसआ। दिनै बिथांमोना फैयै दाखालि थांनाय 24 तारिख 10/2024 आवहाय बियो हियारिं जाबाय आरो मैया 30/1/2015 बेवहाय डेट अफ जाजमेन्ट जादों। बे जाजमेन्टआवहाय जोङो अनारेबल गुवाहाटी हाइ कर्टआवहाय जोङो हाइ कर्टआव एपिल खालामदोंमोन 8 हिसाबै। 8 जनखौहाय जोङो गुवाहाटी हाइ कर्टआवहाय बिथांमोनखौ बेल होनांगौ होननानै जोङो एपिल खालामदोंमोन। दा थिग बेबायदियैनो 8 निफ्राय जों दिनै 4खौहाय जोङो दिनै बेल मोननायाव सक्षम जाबाय। बिथांमोननि मुङानो जाबाय फारियै अजय बसुमतारी, बि बुहुम, सन अफ बलेन्द्र बसुमतारी, भिलेज दुलिगाव, पस्ट अफिस बासुगाव, डिस्ट्रिक्ट चिरां। 2 नम्बराव दङ दिलीप बसुमतारी, बि बिरबायसा, सन अफ सलेन्द्र बसुमतारी, भिलेज थाइसौबारि, पार्ट 2, PS बिजनी, डिस्ट्रिक्ट चिरां। 3 नम्बरावहाय दङ निथुल दैमारी, डि नायहाब आरो सन अफ जगेश्वर दैमारी, भिलेज हरिम्बापुर, PS दिखियाजुलि, डिस्ट्रिक्ट सनितपुर। 4 नम्बरावहाय जुलियास बसुमतारी, बि जुजाय, सन अफ केमाय बसुमतारी, भिलेज नंवान जियागुरि, PS दिखियाजुलि, डिस्ट्रिक्ट सनितपुर। बिथांमोननि केसआ 2/2015 बिथांमोना बे केसआवहाय जानानै दंमोन। दिनै मैया 30/1/2025 मायथाइयाव बिथांमोना अनारेबल गुवाहाटी हाइ कर्टनिफ्राय दिनै बेल मोनबाय। बिनो गोजोनथाव बाथ्रा। दिनै बिनि थाखायनो जों Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशन आरो लोगोसे जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सार लोगोसे जोंहा
बिटिआरनि EM रन्जित बसुमतारी सार, जोंहा डेपुटि चिफ गोविंद चन्द्र बसुमतारी सार सान हर बिथांमोननि नाजानायाव दिनै बियो गिबि खेब NIA नि स्पेशल केसनिफ्राय मोनसे जोङो बेल एबा जागायजेननाय जोङो दिनै साब्रै जों बेल मोननो हाबाय। बेयो जोंनि थाखाय जोबोद गिदिरथार बाथ्रा। दिनै बेबायदियैनो मोनफा मोनफायै केसफोरखौ फोजोबनायनि जोङो पदखेब जोङो एपिल खालामबाय थादों आरो सान हर दिनै जाय सारमोना खुंथायाव थानानै खामानि मावदों जों दिनै बिथांमोनखौबो धन्यबाद होहरदों। जों Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशन हिसाबै थालांनाय माखासे जे इश्यूसफोर दंबावो जोंहा नैबे दायो माखासेया दंबावो बिथांमोना फास्ट ट्रेकआ सोलिगासिनो दङ बिथांमोननिखौबो थाबैनो अनारेबल हाई कर्टआवहाय जोङो लाबोनायनि एडभकेट A.K. भट्टाचार्य सारनि नाजानायाव लोगोसे एडभकेट शब्द राभा सारनि दैदेननायाव बे खामानिया सोलिगासिनो दङ आरो बेजों लोगोसे जोंहा कनकन कलिताबो दङ। दिनै बिथांमोना सान हर नाजानानै दिनै जोंनि साब्रै Ex-Ndfb फोरखौहाय बेल मोननायाव जाफुंसार खामानि मावदों। दिनै जोङो Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशननि जानानै जाय बिथांमोना बे साब्रै बिथांमोनखौ जे बेल मोनहोबाय बिथां एडभकेट A.K. भट्टाचार्य सार, एडभकेट शब्द राभा सार आरो एडभकेट कनकन कलिता जों बिथांमोनखौबो Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशननिफ्राय धन्यबाद हरो। गोजोन्थों। दा बेनि गेजेरावनो जे सरकारा जेबो मावाखै होननानै मोनसे बिमुंखौ नुनो मोनो जों बेबायदि खोनादों। दा बेनि बेलायाव मा बुंनो सानो? नंगौ थारैनो जों दिनै नुहुरो जे गुबुन गुबुन एबा जायफ्रा बेरेखा हान्जा बे बेरेखा हान्जाया अरायसम बेरेखा बाथ्रा बुंबाय थायो। दिनै बिथांमोना मेगन नुसेयावबो नुयै बायदि जानानै दङ। दिनै थांनाय 20 सेप्तेम्बर 2024 जोङो भुटान जेलनिफ्राय लाबोनो हादों। बेबो जोंनि थाखाय बिराद गिदिर मोनसे हाबाफारि। बिथांमोना दिनैसिम जेलावनो सैसोनांगौमोन। बिथांमोननि केसा दाबो 15 बोसोर 20 बोसोरसो दंबावोमोन। नाथाय बेखौ जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ सारा सान हर नाजानानै हिज एक्सेलेन्सि जोंहा भुटाननि राजाखौ खावलायनानै दिनै बिथांमोनखौ लाबोनायाव सक्षम जादों। बेबो मोनसे बिराद गिदिर हाबाफारि। बेखौबो दिनै बिथांमोना नुसेयावबो मावाखै खालामाखै। दिनैनि थारिखआवहाय जोङो नै दाखालि थांनायसो 28 जानुवारि जोङो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ लोब्बा लाखिनानै जोंहा मुंख्लंफोरनो 5 लाख करि अनसुंथाइ होनाय बेबो जाफुंसारनाय बिराद गिदिर बेबो जोंनि Ex-Ndfbनि थाखाय। दिनै आरो लोगोसे दिनैनि दिनावहाय जोङो साब्रै स्पेशल NIA केसनिफ्राय जों दिनै बेल मोनफुंनो हाबाय। दिनै बेफोरबायदि खामानिफोरखौ नुनानैबो मावाखै एबा खालामाखै एबा जायाखै होननाया बियो जोबोद लाजिनांथाव आरो दुखुनांथाव। जों दिनै जाय बिथांमोना अपोजिशनाव थानानै बेफोरबायदि बेरेखा बाथ्रा बुंनायखौ जोङो खाबजायाखै आरो जों अरायसम नुबोबाय थादों। जोंनि खुंथायाव थानाय मानगोनां प्रमद बर' सार, मानगोनां डेपुटि चिफ जोंहा गोविंद चन्द्र बसुमतारी सार आरो जोंहा EM फेरेंगा बसुमतारी आरो जोंनि माखासे गोख्रों बिटिआरनि EM MCLA बिथांमोना खामानि मावगासिनो दं। दिनै बेफोरावनो नांस्थाबनानै दङ आरो जाफुंसारनाया मोनसेनि उनाव मोनसे जाबोगासिनो दङ। दिनै जोंहा बारा गैलिया जे रिहेबिलिटेसन हिसाबैबो बारा गैखाला आरो नैबे एक्स ग्रेसिया हिसाबै गासै जोङो 3,111 नालाय दिनै फैयै फैयै माखासे होबाय फारि फारियै बेबो जालांबाय थासिगोन होलांबाय थागोन। थ' जोङो दुखु नांदों बेखौनो बिथांमोना इसिबां पजिटिभलि खामानि मावनायखौ अबे नोजोरै माब्रैयै नेगेटिभ सेन्सआव लांबाय थादों बेयो खुब दुखुनांथाव बाथ्रा आरो लाजिथाव बाथ्रा जोंनि बर' हारिनि थाखाय। बिथां रन्जन दैमारि बे रन्जन दैमारिखौ लानानै दिनै सावरायनायनि मोनसे बिन्दो जानानै दं आरो बेखौ लानानै जे नैबे बिटिआर एकर्ड बे एकर्डखौ गाज्रि होननानै बा जाफुंसार मोनसे एकर्ड नङा होननानै बुंनो नागिरो बिथांनि माबाफोर आपडेट दं। एक्सुअलि बियो जोङो जेब्ला इउनाइटेड फराम अफ Ex-Ndfbआवबो दङमोन जों दिल्लीयावबो थांदों। जोङो हम मिनिस्टारनिबो जोङो गोसोखां बिलाइ होबोदों। जोङो नैबे जोङो Ex-Ndfb वेलफेयार एसोसिएशन दानानैबो जोङो गोसोखां बिलाइ जोङो दिल्लीयाव हम मिनिस्टारनो होदों। हम मिनिस्टार सारखौबो जों लोगो लादों, खननै खनथाम जाबाय आरो जोङो अरायसम दाबि दैखांबाय थादों जे जोंहा सासे सुक्तिकारि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ दिनै पिस एकर्ड जाबायबा पिसखौ हनार होनानै
बिथांखौहाय जेलनिफ्राय उदां अखराङावहाय हेगारनांगौ होननानै जों अरायसम दाबि दैखांबाय थादों। दिनै बे दाबिया अरायसम थागोन आरो मानगोनां जोंहा बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' साराबो खनसेल' नङा गोबां सम रायलायबाय, हम मिनिस्टारजों रायलायबाय, ओरै आसामजों CM सारजोंबो रायलायबाय, हेमेन्त बिश्व शर्मा सारजों। दिनै बिथाङा गावनि लेभेलाव जेसेबांखि सावरायनांगौ खामानि मावनांगौ बेखिनिखौ मावबोगासिनो दङ। नाथाय आनफर्चुनेट थांनाय दाखालि जे बिथांमोनखौहाय बे अबस्थायावहाय बेल होनाय जानाय नङा होननानै हनारेबल सुप्रिम कर्टनिफ्राय जे राय होदों बियो सोमोनांथाव जादों। जोंबो आसरित जादों जे जिनिसा बिदि जानाङामोन। पजिटिभलि खारनाय हिसाबै जोंबो बेल मोननायखौ हास्थायदोंमोन, नाथाय आनफर्चुनेट मा जादों जोङो बियो दुखुनांथाव बाथ्रा जादों। आद्रा थाबावनाय बारग' एनडिएफबि थाखाय नोंथांमोना मा राहा बे समाव लानो थाखाय आवगायदों नोंथांमोननि वेलफेयार एसोसिएसन? औ, बियो जोबोद मोजां बाथ्रा। थारमाने जोङो एक्स-एनडिएफबि वेलफेयार एसोसिएसन हिसाबै दिनै जोबोद मोजां मोनसे परिबेसनि गेजेरजों जोङो गोजोन गोरोबथा जाबायब्ला गोजोननि जोङो खामानिफोरखौ मोनफा मोनफा खामानि मावलांनो जों आखायाव लादों। आरो एक्स-एनडिएफबि वेलफेयार एसोसिएसननि मेन थांखियानो बेनो जे जोंनि थालांनाय माखासे इस्युसफोरा जाहाथे जोङो मावफुंलांनो हायो, जोङो बेखौ अरायसम आखायाव लागोन। आरो बेनो जोंनि भिजन। जोङो भिजन मिशन 2025 हिसाबै जों बेखौनो लादों। दाखालिबो जों रिजलिउसन पास खालामबाय। जोङो जे जोंनि थालांनाय आद्रा जेसेबां खामानिफोर दङ जों बेफोरखौ मोनफा मोनफायै जों अरायसम मावलांगोन आरो बेनो जोंनि थांखि। थांनाय समफोराव जिखिनि रेगुलेसन बे नंखाय एक्स-एनडिएफबिफोराबो मोननाङिखौ मोनदों, जायनिखि 2 लाख 5 लाखनि सरकारा होदोंमोन। बेनि सायाव नोंथांमोना बेफोरबायदि जाबायबा मा एसेप्ट लागोन? एक्सुवेलि बियो एस हिसाबै एसनि गोदो कालेक्सन खालामनानै हरनाय जादों, पि हिसाबै पिनि कालेक्सन खालामनानै हरनाय जादों, आरडि हिसाबै आरडिनि कालेक्सन खालामनानै हरनाय जादों। दिनै बेफोरखौनो नायबिजिरनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। जोङो जयै सावरायलायनानै बिनि बेलायावबो जोङो माखासे पदक्षेपबो लाबावगोन। बेथ' साफा सानैया ओरै जानो हागौ, जों बेफोरखौहाय गोख्रों राहा लागोन। दिनै मानि थाखाय बेफोरबायदि जादों। गोजोनथोंसै, खुलुमबाय। समाजारि बिजोङाव दा नैबे एनडिएफबि रिभिउ पिटिसननि मोनसे ड्राफ्ट ओंखारनायखौ नुनो मोनो, बेसेबां सैथो जादों? एक्सुवेलि बियो बेखौ क्रस चेक खालामनो थाखाय जोंहा एडिजिपि सारनिफ्राय हरनाय जादों। जोंनि रिहेबिलिटेसन हिसाबै 678। दा जोंहा एडिजिपि एसपि बिथाङा हरदों जे बेखौ क्रस चेक खालामनो आरो माखासे डकुमेन्ट्सफोरखौ कालेक्ट खालामनो थाखाय। दा बिनिखायनो जोङो एक्स-एनडिएफबि वेलफेयार एसोसिएसन हिसाबै जे पासबुक जों बेखौ जेरक्स लानानै बेखौ जोङो क्रस एग्जामिन खालामगासिनो दङ। अबेबा नंगौ अबेबा नङा जों बिनि सायाव सावरायबावगोन। सोरबा सोरबाया साननो हागौ आंनिया थालांबाय, आंनिया माबाय। थारमाने दा जों बेखौनो क्रस खालामगासिनो, जों क्रस चेक खालामगासिनो दङ। बे नैबे बिटिआर एकर्ड होननानै बुङोब्ला एनडिएफबिनिल' जेंना नङा, बेजों लोगोसे गोबां दफा मावफुंनायनि थाखाय बे समाव नोंथांमोननि एसोसिएसननिफ्राय मा राहा लागोन? एक्सुवेलि बियो थारैनो जोंनि गासै बर' हारिनि बेवहाय मैखोम हिसाबै जोंनि फरायसा आफाद, जोंनि एक्स-एनडिएफबि जोङो सावरायगासिनो दङ। बिनि बेलायाव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बेलायावहाय बेसेबां मोजाङै जों खामानि मावलांनो हायो जों बेखौ सावरायगासिनो दङ। आरो मिजिंथिदों बेफोर गासैबो थाबैनो मोजांनिख्रुइ मोजांसिनावहाय जोङो खामानि मावलांनो हागोन। बेनिखायनो जों अरायसम गोख्रोङै बिनि राहा लामाखौ लानाय जादों सावरायलायनायनि गेजेरजों। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना,
गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा हु धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।